लायबाय दे कमेन्ट हरलायदो लोगोफोर हेलौ दे अननानै कमेन्ट हरदो सोर फैखो कमेन्ट हरदो दङ माथो कमेन्ट हरदिया जाखोब्रा मैथा बर' मैथा बाथोन बर' दे आदायासो नायखुना थाखालायबाय बियो
खमायनो हरद' मा सिरि थाबाय थाखो आहा हेलो सर जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए
Like नहीं दिया तो like दीजिए प्लीज. Sandeep and Katie. अभी भी है तो प्लीज मैसेज कीजिए. आज कोई भी नहीं आ रहा यार. आज कोई भी नहीं आ रहा है. थैंक यू आब' आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. लाइक होआखैबा लाइक होदो आब' अननानै. खबर सबर माबोरै जाखांबाय ना आब'? दे आब' जेबो नङा आंहाबो नै माबायावसो होनो मोनखादों 10आवसो होनो मोनखादों. खामानियानो बेस्थ' नालाय ब्रा. फांखाबो लाइभ बानायहैब्रबनानैसो माबाखादों. ओंखाम जाखांबाय नामा दालिग्रा? जाथ'वाखै आब' जाथ'वाखै. ओंखाम ओंख्रियानो संदोंना संबावाखै दाबो. ओंखाम संबाय नालायबा? ओंखामा संबाय ने, ओंख्रियासो मा ओंख्रिथाय बिसिनि आदामोननि माबाखौसो नुवाखैथाय. माबा लाबोदों बिस्रा बोरमा. आं दासो मैगं हादों. अ मा ओंख्रि हादों आब'? मा ओंख्रि हादों आब'? बे आइडिजों दंना गैया ओमफ्राय आब'नाव आंना सापर्टआ? ए बेजों दंखायोलै. दालि गोरानजों मैया हरखादों र', दस्राजों नायनां. दस्रा आइडिजों नायनां. आब' यारनिया गैया खोन्थाय. रागा मा होनदों? रागा लाव बिजौ आरो आलु. ए खिफि खिफि मोनामदों. बेजों गैयागोनलै आब'नावहाय. बै मोनसेजों दङ दालाय. दै आं नायनि बेजों. र' दै मैगंखौ
हाजोबग्रोनि दे हा आब' हा हानानै ला जेबो नङा आइया ओमफ्राय अबेखौसो माबाफ्लांबाय थायोलै बेजों गैया दै आब' दे मिथिखायो आं नोंखौ नैबे सानसु आइदिजों गैयामोन ना ओंखायनो बिजों हरनो नागिरदां नाइस ब्लग होनलायना हरबाय दै आब' कमेन्टआवहाय सानसु आइदिजोंबो हरबाय दे आब' हाँ हेलो संदीप सर जी क्या कर रहे हैं अभी खबर सबर कैसा है कैसा है अभी संदीप सर जी खबर से सर कब हरखांबाय आब' सानसुजों हरबाय
on मा होनदों on दे on शॉर्ट वीडियो डालते रहो सर जी, खुद का कंटेंट डालते रहो। एक ही जैसा वीडियो डाल रहा है आप, इससे तो रीयूज कंटेंट आ जाएगा आपको, बाद में मोनेटाइज होने में प्रॉब्लम हो जाएगा। एक ही फोटो एक ही साइज, खुद का कंटेंट खुद का डालो, खुद का चेहरा दिखाकर डालो ना। वायरल नहीं हुआ तो मार जाऊंगा। माय फर्स्ट ब्लॉग या लाइव स्ट्रीम करने के लिए आपने उसको शेड्यूल पे रखा हुआ है। लाइव के लिए या वीडियो ये शेड्यूल पे रखा है आपने। रिप्लाई दीजिए संदीप सर जी, इसको क्या बोल रहे हैं आप? वीडियो को आप शेड्यूल पे रखना नहीं चाहिए। कभी कभी शेड्यूल पे रखने से इम्प्रेशन डाउन हो जाता है, इसकी वजह से व्यूज भी नहीं जाते हैं। ओंखारबायलै, मोनायाव उन्दुनो हाथाराखिसै नालाय। नाला एक्टिव टू संदीप एंड के सर जी हेल्प जी, ये आपका ही चैनल है ना? एक्टिव टेक ये नया चैनल है आपका, है ना? ठीक है, मैं इसमें सपोर्ट दे देता हूँ। आपने क्या क्या डाल कर रखा हुआ है? हाउ टू गेट क्रिएट ए पोस्ट इन यूट्यूब। संदीप ठीक है, मैं देखने की कोशिश कर रहा हूँ आपका वीडियो। एक आपका ये दूसरा चैनल है शायद। यूट्यूब एप्लीकेशन को ओपन कर लेना है। यूट्यूब एप्लीकेशन ओपन करने के बाद आपके पास कुछ ऐसा इंटरफेस आएगा। तो ऐसा इंटरफेस आने के बाद आपको कम्युनिटी पोस्ट में फोटो कैसे अपलोड करना है, वीडियो कैसे अपलोड करना है कम्युनिटी पोस्ट में, सब आज मैं आपको बताने वाला हूँ। संदीप एंड केशर जी हेल्प।
सर जी नाइस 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 रुको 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 मैं देख रहा हूँ ना यार मेरे को भी इतना ज़्यादा नॉलेज नहीं है क्या करे इतना ज़्यादा हेल्प कर भी नहीं सकता मैं भी मैं आपका वीडियो देख रहा हूँ आप खुद का वीडियो खुद देखता है शायद इसकी वजह से आपका चैनल फ्रीज होकर रह गया है देख एक ही जैसा कॉपी करके मैसेज मत करो नहीं तो आपका मैसेज कुछ हो जाएगा या क्या बोल रहे हैं इसको शो नहीं होगा बार बार लिख कर देना नहीं चाहिए एक मैसेज को और कितने दिन हुआ है चैनल आपका कम से कम 13 दिन 1 मंथ हो गया शायद नागाबाय दाना कारेन्ट थांबाय जारला जानोसै आरो बांग्रा इमोजी दाहर ज़्यादा इमोजी मत भेजो सर जी वेट एक खमायो मस्तान खमायो लादो बै खान्थालाव लादो गैया माथो माखासे फैयाखिसै नोंगौ नोंनियालाय सानफ्रोमबोथ' सोलाबा खान्थाल बिफाङाव लानोसै गरमथार न'आव नै माबा गैबावलालाय बैयाव फै बैयाव बेयाव गरम सियार लाफा सियार आयो अमा ओइयाव थ' थान्दानो होद लाबो ओरै आयै थान्दा बार आयो आब'नि गिता हेलौ लाइक दोन थेंक इउ आब'नि गिता लाइक दोन होनायनि थाखाय आबैया रामानदों नै बिदि कमेन्टखौ बुरजा बुरजा लिरबा बारायो आब' मनिसा थेंक इउ
आंनो लाइभआव हाबफैनायनि थाखाय थोरलाबो थेबोला आइया न'आव थानो हाया नै औवा बागानावसो फैबाय आङो बाराद्राय इम'जि दाहरहो होनदों ओमफ्राय उइथ ओमफ्राय आरो मा होनदों उइथआ खमायो खमायो अन हेल' लाइक एन्ड थेंक इउ नै बिदि कमेन्टखौ बुरजा बुरजा लिरबा उइथ बारायो ओमफ्राय आबै आरो होनदों हेल' निगिथा नोंथाङा होनदों आब' मोननैसोआ हेल' अमा खिया मोनामोनलै बेयावबो थानो हाया जारलासो मोनबायबा ओमफ्राय मा होनदों लाइफ बिराद खिफिदों माथो ओमफ्राय आब' निगिथा मोनदों मा ओंख्रि आगैमोन मा ओंख्रिनो ओमफ्राय आबै आरो मा होनदों ननिसा खिफिफैबाय मोनामदों ओमफ्राय आब' मनिसा होनदों मा नेबाय थानां नाय नेबाय आब' निगिथाया मोनदों मा ओंख्रि जोंहा ओंख्रिया माबासो मा ओंख्रि नाले हो पटल आलुनोलै ओमफ्राय मा होनदों मोनामदोंसो माथो ब्लु होआबा आं दुखिया मोनथारो दे ब्लु होबाय खरसे आब' निगिथानोबो ब्लु नांगौबा खोन्थादे ब्लु नांगौबा खोन्था ओमफ्राय दासो रागा लावजों आलु सबाय दं माले फिसाय जाजेनबायानोना नै ओरैनो हरनाजों होननायब्रा यारलाय मा ओंख्रि जाखो आब' यारा दासो संदोंनो आब' यारा दासो माबा संदों नामानो ओमफ्राय मा रावबो कमेन्टआनो हरा बारा र' खिफिजों गैयागोनदां र' आं थांनि दै दंखायो आब'मोननि सानावहाय मैया हरखादों मोनगोन आङो ओमफ्राय निगिथानावहायलाय र' आब' निगिथानाव बेनावबो दंखायो बुरिखौ होनो आं ओरै जंखायो माबानावलाय आबै आरनावलाय बेनावबो दंखायो र' होनबाथ' दस्रा आइदि लानांसिगोन आङो नै बिजों गैयागोनलै खारेन फैफिनबाय न'आवबा साबसिनमोन र' दै मारै जाखो आयै जाबाय जाबायानो जाबाय र' जाबाय दै दाना जों गैखायागोन ओमफ्राय मा होनदों र' मा रावबो कमेन्ट हरा गरमाव गरम ओंख्रि जाया आं बिदि मोनसा होनदों सोरनालाय बेलाय नाम दखा
जोबो मालाय हिनजावना नालाय हौवाना खिफि आरो दालि गोरान ओमफ्राय नालाय आबा मा खालामबाय ओंख्रि संदों गरमावहाय गरम जाना खिफु नांगौ मनिसा हे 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 ओमफ्राय मा होनदों आं बिजों थांनि दै र आब' मनिसानाव थांग्रोनोसै आङो गैया बै माबानिखौ कमेन्ट हरजाया आयै कमेन्ट हरजाया माथो बेयाव दे नायबायल' आङो बिदि फटकल' होनानै मालायनि गान होनानै भिडिअ' दा हगार दे आब' मनिसा नङाबाबा देनां बायसान्सनि नोंहा मनिटाइस खालामनायावहाय प्रब्लेम जाहैगोन मालायनि गानखौ लानानै ओरैनो फटकल' होनो नाङा दिखाथुना सोर दे सापर्ट खालामदो आंसो बर' कार्टुनसो आब' मनिसा माखौ रागा लाव होनो यार आंबोथ' बुजियाखै रागा लावखौ थाम्फै अरो माथो बेयाव थाबाबो कमेन्ट हरजाया दे होमबाबो नै आङो लाइट होबाय आब' मनिसानियावहाय ओमफ्राय आब'नि गिताया मा होनदों माखौ रागालाव एबो फरायखांबाय ओमफ्राय इयार बा खिफिना आब' इयार बा खिफिना थाखो जि मोनामदों सोर खिफि सोर बुंदिखाया दोनखाथाय जोगोनार ओंख्रि ना जोग्राब ओंख्रि ओमफ्राय जोंसार जोगोनारखौ होनो निगिथा दासो बुजिदों जोगोनारखौ होनोसो होनो आरो दे हरबाय दै दोनजाबाय जेनबाय बेजों हरबाय मारै सापर्ट करते हो क्या माबा हिन्दी लिरग्राखाय माबा हिन्दीसो जालाहैबायलै लाभ इउ सना हे फेन थेंक इउ सो माच मेरे लाइफ में आने के लिए थेंक इउ कि खबर ভালে আছে নহয় মই बिलाय र' आसोलसो नामा आदा बिखुंगुर कि खबर रायखुमा जानायखाय सफैबाय ओमफ्राय आब' इयारनियाव थांनि र' निकितानाव थांनोसै आब' इयारनाव थांनोसै सापर हैनोसै बेजों नायखायाखै बेनाव ओमफ्राय टाउनाव बेरायनायखौ माबाबाय ओमफ्राय दोंनैसो मेथाइ मिथिदों आं ओमफ्राय गान होनो हाया होनना नङा आब' मनिसा थारमाने नोङो फटकल' होनानै गान होबायना गानजों लोगोसे फाव फेसन थाफानांगौ नङाबा प्रब्लेम जायो अनजिमा बिनानाव फैबायलै नै आंना बिनानावा मा खालामदों आदा खिफि माबासो नै आं दासो माबायावहाय कारेन्ट थांनानै बाहेरायावसो फैनानै होफैनांबाय नै लाइटखौनो गरमानो थानो हाया ओमफ्राय मनिसा आब'आ मा होनदों लाभ इउ सना सोर जाखोलाय बियो माबा मा होनो आदा बिखुंगुर बियो ओमफ्राय मनिसाना गुरनाया मोनामबाय ना मोनामा
मोनादि निसाना गुरनाया मोनबायनाय ना मोनबायदि आब'नि खोथा अन आंना गुरबा मोना जायो यार ओमफ्राय आबैयारा मा होनदों नोंनि मोखा खिफियो थामारसिगोन नोंनि मुङा खिफियानो थामारसिगोन दे थाथोंसै आब' दे नोंसोर दोननायानो जागोन ना बाबा गुरुमबा फंबाय दालि गोरान आदा बिखुंगुर दालि गोरान ओमफ्राय मा थाब थाब फराया जाबाय नै आब'नि खोथा आंखौ आं बारा गोबाव मा थाब थाब थायो मा थाब थायोनो थाबथादों आरो हो नेट प्रब्लेम जादों खोमा दहाय बिखुंगुर रिंकिजों ओंखार ओंखार बाबु दहाय बिखुंगुर रिंकि जि माबा माबि बुंदों आंखौ सापर्ट खालाम दे खालामगोन आदा बिखुंगुर आं नै माबानाव थांदेरदों आबैयाराव जोब्बाय नै भिडिअ'आ जोंनावबो माबा स्टिकारल' हरनानै दोनसै बेजों माबाजों दंखायोगोनलै आदा बिखुंगुरनावहाय ना नैबे गोदानाव गैयामोनथाय र' आं आब'नि गिटानाव थांग्रोनोसै जाबाय दे आब' नोंनावहाय हरबाय आब'यारनाव हरबाय दाना आब'नि गिटानाव थांसै नै दाना थाइजौ जानायखौ नायनोसै थाइजौ जानायखौ लिंहरा गावसोरल' जायो ओमफ्राय बेनिफ्राय दल'थ' नोङो ओमफ्राय दलर थानांगौ ओमफ्राय माला मनिसा आब' आबैयारा मा होनदों नोंना गुमायनाया माथो आमबुलार गोजानो नोंना गुरनाया माथो आमबुलार गोजानो मा मनिसा आब'नि खोथा होनदों अन ओमफ्राय मा होनदों आब'याराना ओइ बाबु कमेन्ट फरायना बारा दिसटार्ब खालामनाङा दे थांबाय फिसालाफोरसोमोन जा खथ्सर साला मबाइलखौनो सेना लाबाय थायो मबाइलखौनो दांनो होनो नागिरा ओमफ्राय आब'नि गिताया अन दे थेंकिउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय आबैयारा होनदों ओइ बाबु कमेन्ट फरायनायाव बारा दिसटार्ब खालामनाङा दे ओमफ्राय आदा बिखुंग्राया होनदों दे थाब खालामदो ब्रा सम गैया आंहा मानो सम गैया बिदिजों मारै जानांगौ जाखो मानो सम गैया ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा यार जानां आमबुलार गैया जोगोनार गैया थारमानि ओमफ्राय आदा बिखुंग्रा होनदों सोर दंलै दालि गोरान नोंजों फिसाला थांबाय न' सिङावसो थादोंमोन आं दहाय कारेन्ट गैयैनि बाहेरायाव ओंखारबोबाय फांखा बानायनानै जाफिननायखाय न' सिङाव माबादोंमोन ओमफ्राय आब' मनिसा होनदों माथो बिखुंगुर फैबाय माथो हेल' बिखुंगुर ओमफ्राय दाना एक्टिभ टेक टू हेल्प सरजी हाँ सर जी क्या करे यार मैं भी इतना नॉलेज नहीं है मेरे पास आपको जिस तरह से हेल्प करना चाहिए इस तरह मैं भी हेल्प कर नहीं सकते हैं ओमफ्राय आब'नि खोथा होनदों मा ओंख्रि बिखुंगुर आगै आब' मनिसा होनदों बोरो खिफि माथो आंनो हरासैनो 60थानो दाबो मानो हराखै जाखो र' नायफिननां हरबायमोनथ' ना माबानानै साबसक्राइब खालामनो बावबोबाय आंलाय र' नायफिननां 66थानो सोरनि फिसालालै दालि गोरान आंनि ओमफ्राय
नोंमारगौ ना मनिषा जाय आंखौ रायखुमायो बिसोरनियाव 1K गुग्ला बेरगोन मनिषा ओमफ्राय मा होनो आगै अनजिमाया आय' मा होनदों अरजाया खै बिसोर जाखो अब निकिता आंखो आंनो हरला नालाय फिसाय नोंनियावखौ नायगासिनो दंथ' आंनो थाइजौ जानायखौ नायगासिनो दङ 4 मिनिटनि बाराना भिडिअ'आ गुदल' लिरना हरबाय ने आब' निकितानावहाय जोब्बाय नै ओमफ्राय आब' मनिषा गाबनो ओंखारदों आं मानोब्रा आब' मनिषा ओमफ्राय आदा बिखुंग्रा होनदों मनिषा आब' सफैबाय र' दालि गोरान एसे खबर लानोसै खम जारला मनिषा मेरलाय बिखुंगुर आगै माथो एसेबो अना मानो लांलायखो मानो डिस्टार्ब खालामोब्रा नोंसोरलाय ओमफ्राय मा होनदों बिखुंगुर आगै माथो एसेबो अना नोंलाय आदा ओमफ्राय आदा नोंखौ मनिषाया जा गाज्रि रायखुमादोंमोन आदालै निकिता आब' दालि ओंख्रि आलु संना बाजि आंना दिनै 90 फैबायनो हेल' मुजिस ब्लॉग थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए खबर कैसा है क्या करे अभी साजी आप ओमफ्राय निकिता आब'आ होनदों गोथाव दे गोथाव दे ओमफ्राय आदा बिखुंग्रा होनदों नोलै मनिषा आब' मानो दानखो जारौ अनजिमा मेसेजखौ र' आब' माबानाव थांखांबाय आब' मनिषाया आब' मनिषानो हरखांबायथ' आङो आब' मनिषानो हरखांबाय आब' मनिषानो हरखांबाय र' बारानो गैयालै जि गाबलायबाय हरबायथ' आब' नै 566 जाबाय ओमफ्राय र' ओमफ्राय नोंस्रा राजाखौसो बोसोर होनदों नोंस्रा राजाखौसो राजाखौ बोसोर होनदों ओमफ्राय आब' मनिषा मा होनदों माथो दाबो आइदिखौ हराखै थाब 1K खालामदो लासै नङाबा हालै आब' निकिता आब' मनिषा ओमफ्राय बिनिफ्राय आं माबाना थांग्रोनोसै अनजिमा आगैनावहाय थांग्रोनोसै दाउ बिदै जानायखौ नायनोसैलाय ओमफ्राय बिनिफ्राय आदा बिखुंगुरनाव थांगोन मेसेज फरायहोलां नङाबा हाया थालांजोबनो नागिरो ओमफ्राय माथो दाबो आइदिखौ हराखै थाब 1K बेखौ फरायखांबाय आब' मनिषा आदा बिखुंगुरा होनदों आब' मनिषा आब' मानो रायदों आंखौ नों ओमफ्राय आब' इयारा होनदों आदा बि खिफिनि हिनजावनि नामालै कारेन्ट दंबा न'आव थाय बिसोर थानो हाला मोनामबाय अमा खि मोनामनानै थानो हाला र' आं न'आव थाहैफिनसै लाबोबाय टेबोला थानो हाला मोनामनायानो बेयावबो अमा खि मोनामनायानो अमा खि मोनामोलै आयै फांखायाबो गुदुंसो ओमफ्राय मा होनदों
आब' माबानाबो दाबो जाया अनजिमा गैनाबो दासो माबा सेकेन्ड थांदों 1 मिनिट 28 सेकेन्डल' दाबो जादों बबेनिफ्राय थाबोखोमोनथाय मेसेजआ मनिसा आब' मानो रायदोखो आंखौ फंबाय आदा बि खिफिनि हिनजावनि नामा नालाय ओमफ्राय आब' मनिसा मा होनखो माथो दाबो आइदिखौ हराखै थाब थाब आब' मनिसा होनदों ओरै आगै हाय आगै सना बि लायबासो नोंखौ आंनि सिगाङाव बायदिसिना बुंदोंमोन ओमफ्राय रनजिमा होनदों बि लोगो नोंनि थु आइदि चेनेलखौ साब खालामबाय साब खालामबायनो आदा बिखुंगुर ओमफ्राय मा होनदों आदा बिखुंगुरा नोंगौ नामा नानि नालाय मा खालामदो दालि गोरान ओंखाम ओंख्रि संदों ओमफ्राय सोमखोर बर' मा होनखो एस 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 सोर सोमखोर फैखोमोनथाय ओमफ्राय मनिसाया नोंजों सायावल' लायो आदा जोब्बायना ओमफ्राय सिङाव नोंजों एगेन्स्टार मनिसा आदा बि ओमफ्राय आबैयारा मा होनदों मालायनाले लायथार आदा नोंनो ना अनजिमाया लोगो मनिसा हेलौ र' आं एयारनि गावहा बिसो सियाथ' समान समान लाइभ होनायनि आब'नि खोथायाव अननो मा होनखो मनिसा नाफाम जोबबो हरदो नाफाम जोबो र' आं लासै लासैफोराबो हायाना आं जारौ अनजिमानिखौ खालामबाय माबाजों कमेन्ट हरनो रोंखोना रोंदिया आङो कमेन्टआवहाय गोथावल' लिरना हरनोसां ओहो स्टिकारल' होनोसै मोनसेल' ओमफ्राय नाफामजोंबो हरदोनो र' आब' मनिसा मानो बिदि नों आंखौ थारमाने आब' मनिसा आं दुखु मोनबाय र' दै ओमफ्राय बबेजों हराखैमोनथाय बिजों दंखायोमोन नामाथाय आदा बिखुंगुरनाव आं बाबायलै बिनि सि सुनायखौ खस्थ' नुथारबाय आङो बिबोनांफोर दंबा हरथारगौमोन आं आदा बिखुंगुरनो बिबोनां गैया आंहाबो बिराद खस्थ' जि सुयो बेसेरा हारसिङै गोदाव सोराव जि सुलाबायनांनाय ओमफ्राय मा होनदों ओइ मनिसा सोरखौ नायहरदों हो आं नों मानो डिस्टार्ब खालामबाय थादों दानेट मनिसा सोरखौ नायहरदों हो आं गिबायसो नोंखौ ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों बि आं नोंनो रायखुमानायखौ इयार नैबे माबा सिम्बल थाबथालै रासो गावजों समान लाइभ होनायनि नोंखौ रायदों बि नायदों बि यार नोंखौ र' बिनो एरना हरनायखौ मनिसा मिनिबायलै नै माबाया आब'यारा ओमफ्राय आब' मनिसा गाबबाय दाना कमेन्ट हरनोसै आदा बिहंफोरनाव जाम्बा सि सुयो होनसां जि सुयो नामा होनसां जि सुयो नामा हरबाय दै आदा बिखुंगुरनावबो लाइकबो होबाय साबबो खालामबाय ओमफ्राय
ना ओमफ्राय मा होनदों आबैयारा होनदों आं मिनिना थानो हालालै नानि नोंसोर रायदों आंखौ नानि आब'नि गिदा होनदों आं गाबसै ओमफ्राय दानिया आब' निगिताया मा होनदोंमोन नाफामजों होनदों नामा नाफामजों नाफाम अ दाना नाफामजों फैलायबाय हे दाउआ नाफाम फैलायबायलै नै नाफाम ओइ मा अफाय सेरफ्लांखोब्रा ओमफ्राय मा होनदों दालि गोरान आंखौ 1K खालामदो दे ओमफ्राय आब' यारा मा होनदों आं नोंखौ रायाखै माथो आदा जोंहालाय बिदा बिनानाव खाना आदा नाफामजों बिदोंमोन नामा आब'नि गिताया र' आदा ओमफ्राय दाना ओमफ्राय बेनिफ्राय आबैयारा होनदों खुगायाव थाम्फै हाबगोन मनिसा खुगाया खोब ओमफ्राय आब'नि गिताया आब'नि गिताया माबादों मनिसा मा होनो बे खाथियाव मा बियो हाबख्लादो खिफि नाफाम बर' फैबाय नानि रायनाङा दे मोजां नङा रायखुमानाया बे आबैयारा होनदों बे दाउआबो मानो दिसटाब दाउ गाबनाय खोनाहैदों आबैयार होद बाबु मासथिनि ओमफ्राय र' आब'नि गितानाव थांनि आं हरमाराखैथ' ओंखायसो होनबाय थादों थाइजौ जानायाव थांबाय थाइजौ जानायाव गाबज्रिदों ओमफ्राय बेनिफ्राय आब' मनिसा रागा जोंखोना माखो ओमफ्राय आबैयारा होनदों मनिसालै आदा बिरखांग्रा होनदों आब'नि गिता ओंखाम जाबायना ओमफ्राय अनजिमाया बिनानाव मा होनदों दाउ दंसोयो ना खोमा दङ दंनायालाय बुरजाथार एसे बे थाइजौखौ नायबाय थानाय जाबायलै आब'नि गिता जानो लुगैयो ओरैनो गोखै जिनिसखौ नुबाथाय मानो रावबो लाइक होआसै लाइक होदो दे लाइक होदो अननानै लाइक होआखैबा जाखांबाय आगै जाखांबाय नामानो आदा बिरखांगुर ओंख्रिया दालि गोरानसो नै बिसोरनाबो दालि गोरान पटल एवनाय होनदों नामाथाय ओमफ्राय आगै अनजिमा होनदों लाइक होखाबाय आं दे थेंकिउ आगै अनजिमा ओमफ्राय आब'यारा मा होनदों दे बिदिनो खुगायाव खोबना ला मनिसा थाम्फै हाबो आब' मनिसा मा होनखो
नोंसो हायोखो यार खिफि आब' यार मा होनदो आं होखादों अ दे थेंक इउ होखानायनि थाखाय दहायनो होखादों औ यार आयै थाइजौआ जा गोथाव लगायदोंमोन नै आब'नि गिथाया थाइजौ गोमोन जानोसो लुगैबाय आं फैनायनि सिगांलाय होखायो औ दे आब'आ दहाय नोंनो होखादों प्लिज कमेन्ट करो सोर सोर दं 6 जन दं नै माथो माखासेफ्रा कमेन्टखौनो हरा अननानै कमेन्ट हर आदाया मा होनदों आब' यारा मा होनखो आदाया थांलायबाय खोमा थांबायगोन सिरि जालायबाय ओंखायनो गावल' जायो होनसैलां आब'नि खोथाखौ गावल' जायो आब' निखि दालि गोरान आ ओमफ्राय मा होनदों मनिसा महर गोसा आब' यारा होनबाय आब' मनिसाखौ महर गोसा ओमफ्राय मा होननाय जादों बे यार मा होनो बे फैनायनि सिगां लाइक मिनथिया हरबाय दै आब' कबिथा औ आब' कबिथालाय आब'नि खोथा हरबाय थाइजौ सिरि दोनो बाबालाय द' आब'नि गिथानि नोंखौ थाब खालामना होदोलै दालि गोरान आब'नि गिथानिखौबो थाब खालामना होदोलै दालि गोरान जाबाय दाना बेजों हरबाय दाना माजों फैबावनो र' मा आइदिजों दङ मा आइदिजों गैलाथाय आंबो गोसोआव गैजोबला आइदिया बुरजा जाथारबायना ओंख्रिया ओमफ्राय मा होनदों आब'नि गिथाया सानहाबलायबायनो ओंख्रिया दुफायबा यार आंनि रायलायनायाव आंनो बुरिनिजों फैबाय दै बुरिनि आइदिजों आंनि बुरिनि आइदिजों फैबाय आङो सोर दंमोनथाय दे एसे कमेन्ट हरदो आब' यारनाव हाबैनायनि आङो बेनाव गैयागोन बे आइदिया गैया बेरायनायखौ नायलायबाय नै दाना बुरिनि आइदिजों हरगोन दे आब' मनिसा हरगोन आयै 1था 16 जाखालायबाय नै आंहा नोंसोरजों फैबाथाय रायलायबाथाय ओंखारलांनो बायो लाइभखौनो थाब बन्द' खालामनो बायो जा इन्टारेस्ट मोनोना नोंसोरजों रायलायनो हरगोन आदा बागुरुम्बा दालि जहल बे आइदिजों बै फुराना मोनसेयावसो दङगोन नोंनियावबो आदा बिखुंगुर
नोंनिखौबो सि सुनायखौ नायबाय थानो बाबाय आदा बिखोंगोर गोदान भिडिअ आपल'ड होदो आयु थिजिमला खरफरा अहिले बोरमा लायग्रोदों आं सायायाव औ दे लायनांगौ नङाबा माबायोना बोरमाया सैज' खालामनो हायाबा आं आब' याराव थांग्रोदों दै माबाजों आंनि बुरिनि आइडिजों सोर बुलाय दालि गोरान नोंहाबो बुरि दं नामा हा दङ आब' यारनाव जाबाय आब' यार बे आइडिखौ बाहायखायोलै ना आं बेयावसो हरगासिनो दं खिन्थु बै नों लाइभ होग्रायाव हरनाय जायाखै मोनसेबो खोन्थाहरलाय आब' यार अननानै $47 जाबाय ओमफ्राय मा होनदों आरो हरबावदो बेखौथ' फरायखांबाय आयु थिजिमुला खरफरा हिलाया बेखौथ' फरायखांबाय सोर बोलै दालि गोरान नोंहाबो बुरि दंखायो नामा हो दङ आंना दिनैबो 90 फैबाय बड' कार्टुन नोंनावनो होजोब खासै ओमफ्राय मा होनदों मनिसा आब' नोंसो हरबाय थानोसै नामा दासो ओंख्रि मोनबाय दासो ओंख्रि मोनदों ना आब' बे इयारखौनो लाबाय थाखाय बेयाव हरनायानो जाखागोन ना आब' इयार थारमाने आं बैयावहाय नोंनि लाइभ स्ट्रिम होबाय थाग्रा मोनसेबो हरनाय जायाखै दै आं दा नों फैदों बेयावल' हरनाय जागासिनो दङ बेयाव हरबानो जाखायोना र' आं आब' मनिसानाव थांनि ओमफ्राय आदा बिक्रमनाव थांसैलाय आंनि बुरिनि आइडिजों कमेन्ट थाङा दै बेवहाय पिकचारल' एसे लं भिडिअ नायाबानो जाया बिदि फट'खौल' होनानै गानहोनानै मा भिडिअ आपल'ड दाखालाम आब' मनिसा नङाबा मनेटाइस खालामनायाव देनां प्रब्लेम जागोन नोंनाबो नै 500थानि बारबाय नै साबस्क्राइबारा बारायगासिनो बारायदों आब'आ होनदों दे बेयावहाय हरबाबो जायो हर दे आंनि गोदान चेनेल दे जायो दे होमबालाय ओमफ्राय आब'नि गिताया होनदों GWLI आब' मनिसा होनदों आब' आंनो हरदो आंनो ओमफ्राय आंनो दाबो मोनसेबो हराखैनो आं आदै फन हरगासिनो र' हेल' मा होद दहाय बे बाबुआ साइकेल गाज्रि जादोंना बेखौ बानायनो माबादोंमोन आं फैसा आं 100 थाखाल' हरफानाय जादोंना माबा एसे माबाना हरफा होननानैसो माबादोंमोन दा हैगोन आं होननानै दे आं नै लाइभ स्ट्रिमावसो दङ खोनाबाय आदै नै लाइभ स्ट्रिमावसो दङ आङो भिडिअ लाइभ स्ट्रिम होदां र' दोनथ' ओमफ्राय बेनिफ्राय आबाव आंनो हरदो बियागै दाबो मोनसेबो हराखैनो मा जाबावखो मा जाखो मा जाखो गोदान सिम मैया फ्रि लाबोदों आङो फैसा होनाङैखाय ओरैनो जोंहा रिसार्ज सोनाय माबा मोनो नालाय रिसार्ज सोनायनि सिम फ्रि मोनदों रिसार्जनि फ्रि मोनदों रिसार्ज सोयो नालाय माबानिफ्राय
P1निफ्राय औ दे बेनिफ्राय आं खारबाय दानो ओंखारसै आदा बिखुंगुर दे होमबा आं लाखिनोसै बिदिनो खोन्थानो थांनांगौ होमबा दुखु मोना आङो खोन्थालासो ओंखारलांबासो दुखु मोनो दहायनो हरदों आं माखौ दहायनो हरदों होनखो आं बुजियाखिसै आब' निगिथा जाबाय दै आब' मनिसा 567 जादोंना जायाखै नायलाय नोंनाव कमेन्ट हरजा बेयावहाय ओमफ्राय थांनो ओंखारखो आब' बिबुंथि फैदों हेलौ आगै सना ओंथि आंहा दासो दे जेबो नङा आब' थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों अनजिमा गयारि अफिसियेला मा होनदों ओंखाम जाना नायबाय दं आं दे थेंक इउ ओमफ्राय आब' मनिसाना दोनजाबाय दै आंनि बुरिनिजों हरबाय आङो बेनिफ्राय सोरनाव हरबावनांगौमोन सासेनावथ' सोरनाव हरामोनथाय आं दहाय बावबायलै आब' इयारनाव हरदोंना हराखैमोनथाय बुरिनि आइदिजों र' नायफिननां आब' मनिसानो थांबाय बुरिनो हरबाय ओमफ्राय दाना बेनिफ्राय आब'नि गिटारनाव थाङाखैगोन ओमफ्राय माबानाव थाङाखै आरोखि सोरनावमोनथाय अनजिमा बिनानावनाव ओमफ्राय माबानाव थांसै आब' बिबुथिनावहाय मा ओंख्रि जाखांबोखो आब' थाइजौ जानायखौ नायलायबाय नै आब'नि गितानिखौ बेनिफ्राय मा होनदों हेल' आगै सना खि आंहा दासो दे जेबो नङा लाइक दोन थेंक इउ लाइक दोन होननायनि थाखाय बड' कार्टुना बेलेगसो होनबा आगै सोना हरगोन दै माखौ आब' मोनसिया रिसार्जखौ रिसार्ज सोना हरनो ओमफ्राय आब' बिबुंथिया होनदों भिडिअ बानायदोंमोन आगै आं दे बानाय भिडिअखौ थाब हंगाराबा सप्तायावहायनो खेनसेबा खेननै हंगारथारनांगौ जेरैखिजाया नङाबा इमप्रेस होना डाउन जालाङो ओमफ्राय आब' इयार होनदों इयार आबै खिफिलायबायखो ओमफ्राय अनजिमा मा होनदों अनजिमा बिनानावा बिबुथि आब' लोगो खालामदो आब' बिबुथि लोगो खालामदोनो अनजिमा आगैनो इजों लोगो गैया होनलाय गैयाबा खालामलायदो दे खोनाबाय आब' बिबुथि लोगो खालायलायदो दे र' दं दे ओमफ्राय आब'या होनदों बाट आयु आवनि बारावनि ओमफ्राय मा होनदों थेंक इउ आब' निगिता अन थानायनि थाखाय ओमफ्राय आब' बिबुथिया होनदों हेलौ थेंक इउ आब' मोननैबो आइदिजों फैनायनि थाखाय ओमफ्राय आंबो थांथ'नोसै बड' कार्टुन दा नेट जोब्बा मा होनदों रिंकिनाव थांनो मोननाय नङा ना दे थाङोबालाय खोन्थानो होमबालाय आं लाखिनोसै बिदिनो खोन्थाखानांगौ थाङोबा आंहाबो नै बारा गोबाव गैखालालाय 5 मिनिटल'खासै खुनुरुखुमबाबो 40सिम थानो नाजागोन आङो नङाबा लोगोफोरजों रायजागोन ना आंहाबो थारमाने 2थायावनो नुजाहैथारनांगौ खामानियावहाय आं लाखिबाय दै आब' मनिसा ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा इयार लाइफ आं थांनोसै बाय बाबु दे ओमफ्राय आब' बिबुथि होनदों खालाम दे अनजिमा आगै दे खालामलायदो आब' इयारा होनदों मनिसा दावले
Apa masih tahu dia? Ai đây. Ai đây? Apa बेफोरदिनो ब्लु होग्रोनि र' ओमफ्राय थांलायनो गोथाव गोथावल' जायो होननानै कमेन्ट मोनजां आब'नि गिटानाना गोथाव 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 गोथावल' जायो दालि गोराना दालि गोरान नायखांबाय दै ओमफ्राय बेनिफ्राय बिनानावनाव थांसै आङो ओमफ्राय आब' बिबुथिनाव थांसै टेन जाबाय दे आब'नि गिता ओमफ्राय बिनिफ्राय थांसै आङो बिनानावनाव बिनि बोरै बोरै अनजिमा जोंसार अफिसियेल थेंक इउ मेरे लाइफ स्ट्रिम हिन्दीसो रायलायफ्लांलांबाय जोंसार अफिसियेल थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय अनजिमा बिनानाव थांनोसै आङो दाउ बिदै जानायखौ नायलायबाय मा आरो रायहरबायलै नै जोंसारा रायहरबाय मा रोंदोंनो नाफाम मालाय नाफामजों हरबायथ' आङो आब'नि गिथा कमेन्ट चेक खालामलाय नाफामजों हरबाय चेक खालामलाय थेंक इउ जोंसार अफिसियेल लाइक देन खालामनायनि थाखाय नाफामजोंसो जोंसारनो हरनो मोनाखै र' दा हरगोन थाब हर दे लासै लासै हराबाबो जाया आब'नि गिथा बयनोबो एफा एफा राननानै सापर्ट हराबा मारै जानो हरगोन बयनोबो फैसा रानदों माबा नै फैसा रानदों हरबाय जोंना बिनानाव अनजिमाया फैसा रानदों जोंनो आदा जोंसार आदा खिफिया मबाइल बानायनो थांदोंमोन मबाइला मोनबोआखिसै नङाबा बेजोंबो 10टा 15टासो आइडि खालामनो हाबावगौमोन मबाइलखौनो गंनैबो बानायना मोजां हराखिसै माबा मबाइलखौ चेन्ज खालामलानानैसो हरलाबायबाय दहाय बड' क्लास जादों जोंसार आबैया रानदों बड' क्लास जादों जोंसार आब' बिबुथिया मिनिबायलै नै लोगो जालायखाबायना आब' बिबुथि अनजिमा आगैजों ओमफ्राय जोंसारा मा होनदों बा मालायसो जा खुसिबाव फैसा राननायखाय हेल' हेल' मानसि हेल' हेल' ini ini dapat ambil lagi nah mana हरबाय दे कमेन्टआवहाय आं ओरैनो माबाल' हरनानै दोनसै जेराव सिम्बल हरनानै दोनबाय दे जाराव लाइकबो होबाय दे 25टा जाबाय लाइकआ ओमफ्राय आब' बिबुनसिनावहाय गैया बे आइडिजों आंनि बुरैनि आइडिजों दे हरबाव थाब दालि गोरान थांगाराखै नोंखौ बखिनोसैमोनलाय नै एसे बावबानो
आब' बिबुंथिनाव हरग्रोनोसै र' ओमफ्राय बेनिफ्राय नोंनाव थांगोन नांगौबा आदा बिखुंगुर माबा बिबुंथिनावहाय गान खननायखौ नायनोसै बिराद गान मोजां खननो रोंगौ आब' बिबुंथिया जोंना आंनाबो बुरिया जा मोजां खनोथ' बे गानखौ मा होनदों जोंसारा लागाव लागाव देन्जार खिन्थु जा खुसि दै नों फैसा हानना होनो मोननायखाय टेस्टिं हेल' हेल' बिखुंगुर आगै आब' बिबुथिया नुदों ओमफ्राय आदा बिखुंगुरा होनदों आब' बिबुथि गोदानजों जों खालामनो थेंक इउ आहाथो दहायनो फैदोंमोन आं नायस'नाखै सि फेमिलि फैदों हेल' बर' कार्टुन थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आं नोंखौ नायस'नाखै दे बावदों सरि बावनायनि थाखाय लाइक दोन थेंक इउ सि फेमिलि आयै टाइमासो गैला 40 जानोसै नै सोर ओंखाम मोनजायाखै नों दे ओंखामा रेडि खालामदो सुनायनि आब' बिबुथि ओंखाम जाबाय नामा जोंसारनोबो हरनो मोनाखैमोनलै दुखु दामोन दे जोंसार गोदान आइदिजों हरनो मोनैनि थाखाय गाबोन हरगोन आङो दिनै हास्लाबनाय नंला आब' बिबुथिना 900ल' ना मारै जाखो 900नि बारखायाखैमोन होनबा ना बारायदों हेल' माबार हर दे आं हेल' दे माबार हेल' आब' बिबुथिनिखौ नायगासिनो दं नाइसल' लिरना हरसैलै आब' बिबुथि आंनि बुरिनाय आइदिजों भिडिअआ गोलाव खालामनाय जायो नालाय ओंखायनो कमेन्ट हरनानै दोननो आब' बिबुथि आदा बिखुंगुरनोबो आइदिजों जारला जानोसै टाइमाबो हास्लाबला आबैया रानदों हेल' जोंसार हेल' खोनादोंना हेल' जोंसार हेल' खोनादोंना ओमफ्राय मा होनदों दालि गोरान नों निगिथा आब'नो हरदोंना हराखै नेगासिनो आब' निगिथाया हरदों आब' निगिथाखौ मानो हरालासे थानो हानो हरो आब' निगिथायाबो सापर्ट होयोना आंखौ सापर्ट होनायनिनो आं दे होमबालाय बारायदों आब' होमबालाय माबा जाबाय नै 900था फुरा जाबाय आं हरबावोब्ला माबा जागोन 901 नै बिनानाव हरनायजों 900 मोननै जागोन आरो दहायनिबो हरदोंमोन ना आङो गासै एसे बारायगोन आरो दिनाव बांद्राय साब लानो नाङा 10थासिम बारा नङाबा एखमबा द्रपबो जाफिनला बायोना खालामबा ओमफ्राय आदा बिखुंगुरनोबो हरनो मोनाखैमोन सिदिनोबो हरनो मोनाखैमोन जोंसारबो आयै टाइमा 5 मिनिटल'सै जोब्बाय दै आब'नि गिथानाव माबानाव आब' बिबुथिनाव थांबाय दोनजाबाय आब' बिबुथिनावहाय ओमफ्राय सोर दंबावोमोन मोननैल' मोनदों आं आब' निगिथा गासिबो खेनसेनो हाजोबाना लासै नङाबा बयनोबो एफा हरनांगौ गैला मेसेज हरलाय दंबा हरनोसै आङो दङ 3 मिनिट 20 सेकेन्ड दा दिनै हगारनाय दे आं बेयाव हरबाय दै
भिडिअखौ बिदिनो हगारबाय थानांगौ दिनाव दिन हायाबाबो सप्तायावहाय खेननै बा खेनथामा मोनथामा हगारनो हाथारनांगौ नङाबा माबाया इमप्रेसना डाउन जालाङो आरोखि डिसक्रिपसना लिरना ला मोजाङै माबायावहाय टाइटेलावहाय 60तानि बारा लिरनो नाङा मा लिरना लादों र' सि फेमिलिया आं नायनि बेनिखौ सिगाङाव जाना दं दे आं खिन्थु दा खालामगोन आं बिखुंगुर आगै दा खालामगोन आदा बिखुंगुर अन यार आब'आ होनदों दालि गोरान हराव आरो आब'नि गिथानो हरगोन र' लासै लासै नङाबा हायाना नै सि फैदों ओमफ्राय निगिथा मिनिबाय ओमफ्राय आब' बिबुंथिया अन दे फेयारलिसा खालामनानै ला सिटि फेमिलि कमिउनिटि टेपु खालामना ला फेयारलिसाबो खालामनानै ला डिसक्रिपसनाबो मोजाङै लिरना ला माबानिफ्रायबो भिउस फैयो फेयारलिसनिफ्रायबो कमिउनिटि माबा टेपखौबो बानायनानै ला सिडि दे नायनोसै मिनिबाय ओमफ्राय र' बबेयावनो थाबखोथाय दालि गोरान हरबावदो आरो आब'नि गिथानो नै सिटि फैदों बेखौथ' अन आब'नि गिथा आजो लोगो जायाखै खोमा मा होनखोथाय जारौ अनजिमाया आब' निगिथाया आजो लोगो जायाखै नामा खोमा जायाखै खोमा सिडि दे नायनोसै सिडि आं यार आं फैयाबा जायो आं बारा रोङा फोरों औ ओमफ्राय थाब हर दा दालि गोरान निगिथानो बाखिफोरखौ बाद हो दा आं माबाल' होनसै दे सिडि ल' होनसै सिम्बल हरबाय आंनि बुरिनि आइडि साबसक्राइबबो खालामबाय ओमफ्राय लाइकबो होबाय 13था जाबाय लाइकआ होमबाबो दंबावोसो 3 मिनिटल' थांदों दाबो एसे दंबावोसो सिडि आयु अरायनाय फिल्म नायो दे जोंसारा हेलौ आयै जोंसार आयै आब' सोरां फैदोंमोन थेंकिउ आब' सोरां आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ लाइक होआखैबा लाइक होदो आब' मा खबर होनदों आब' सोराङा थेंकिउ मोखां देखायाबाबो जाया नै मोखां देखायबाय आङो जाबाय दै जोब्बाय मोखां देखायालासे लाइभ स्ट्रिम होबाय थायोबा रिउस कन्टेन्ट जायो उफाय नट ओंखायनो गुलाव हरबाय दाना आयै गैला टाइम आं मा खालामबावनांगौ दे थांनो बादोंमोन अफ खालामनो बादोंमोन सोरनो हरबावनांगौ दंमोनथाय जोंसारनि थाबाय आब' सोरां फैदोंमोन आब' सोरांबो हरनांगौमोन बेबो थाबाय जारला जाबायलै सयथि दे आं आदानो माबानो मोनसे हरनानै माबानोसै उनाव हरनोसै आं गाबोन माबानि जोंसार अननानै गाबोन फैफिन दे गाबोन हरगोन आङो मोनब्रै मोनबा आइदि गोदान दङ बेजों हरगोन आङो बेजों खालामखानायलै आदा माबा बिखुंगुर आंनि बुरिनि आइदि सुनायखौल' नायफ्लांबाय थानाय नायबाय थानाय मोननो नांनाय जाबायलै दस्रा भिडिअ आपल'ड हो आदा बिखुंगुर गोदान आपल'ड होदो ब्लु होनो थिनदोंमोन दालि गोरानखौ आयै 41 जाबाय आदा ओंखामा खुरदो खोनाबाय खोनाबाय
आयै माथो मेसेजआ थाबोदोंलै सयथि मा खबर आगैमोन गासैबो माबोरै ओमफ्राय आब' बिबुथि होनदों बिखोंगुर आगै आगै खालाम खानायसोनो खानायखा खालामखानायसोमोन बादि मोनदों अ सोरां सना आब'या रानदों हेल' जोंसारा होनदों हो ओमफ्राय लाइकदों आब'सोरा होनदों अ ओमफ्राय सिदिया होनदों आलि अरना गाज्रि जाबाय थाबथै बुजियाखिसै बारा आलि अरना गाज्रि जाबाय थाबथाव ओमफ्राय जौवा अनजिमा मा होनदों आब'नि खोथाया गौवा अनजिमा गैया अनजिमा आब' सोरा मा होनदों अर गुमै सना आब' बिबुथि होनदों अब' बिबुथि नायबाय ना ओमफ्राय इयार होनदों आब' इयारा मा ओंख्रि जानाय सोरां ओमफ्राय मा होनदों नायजों सोरा आयै माथो मेसेज थांदों आं मानिखाया माखौ मानिया जोंसार दे हरदो आंनोबो आगै आयै जोब्बाय नायखांबाय खालामबाय दै आं कमेन्ट हरबावनांगौ नामा टाइम हास्लाबला नै आंहा जारला सयथि जालालै जाला टाइमाबो ओमफ्राय खालामसै हरबा आं आब' निगिथा ओमफ्राय बिखुंगुर आगै खालामनोसो फैसा रानदोंमोन ना सोरां आब' बहामोन नों एसेबां दिन लोमजादोंमोन फिसाला लोमजादोंमोन आब' सोरांना सोरबाफोर लोगो गैयाब्ला लोगो जादो सनाफोर ओमफ्राय नों मोनसेबो यार आब' बिबुथि नायलाय मा होनदों ओमफ्राय आब' निगिथाया थिमलाजों हरदो नाले फिसाय हरबायगोन आब' निगिथा आं दिनै हास्लाबनाय नंला दंखायोनो धोन फाथेलमोन बिरबायना खालामफैबाय आं आगै अनो हरबायना दालि गोरान आंनो हरबाय दे गासिबो मोजां बाय ओंख्रि सङो आं दे आब' सोरां आं स्कुलनिफ्राय फैना जिरायथ'दोंमोन दे आयु मा होनदों हायाव उन्दुना गाबदो सोरबा खालामाखै बाब्ला फेन जादो आं बेग हरगोननो बेग हरगोन सिरि थेंकिउ बर' कार्टुन वेलकाम आं हरबाय दै हरजोब्बाय माखासेल' थाबाय आब' सोरांनि थाबाय आंबो दुखु मोनबाय हरजोबनो हायिनि थाखाय आंहानो टाइमा हास्लाबला नै आयु फैस'लिसो जाबावबायसो नै थैखाबायलै सयथि माला जाना माला थांबावनांगौ दे दोनथ'नाय जासिगोन दे गाबोन हायोगौमानि एसे थाब फैनो नाजा मानोना माने आङो हरनायावहाय एसे सोरनोबा हरनो मोनाखिसै दुखु दामोन हरनो मोनैखौ जोंसार अननानै दुखु दामोन ओमफ्राय सिदिमबो हरजोबनो मोनाखिसै मोनसेल' हरबाय आब' सोरांबो मोनसेबो हरनो मोनाखिसै माखासेखौ हरनो मोनाखिसै आरो बेनि थाखाय निमाहा बिबाय आङो अननानै गाबोन एसे थाब फैनो नाजा आं हागौमानि गाबोन थाब होनो नाजागोन आरो 12थायाव होयोमोन नालाय 11:30 होनो नाजागोन आंहाबो टाइमा हास्लाबा जायो नै आंहाबो नै जाखांनाय लोगो थांनांसिगोन होमबा आं माखासे भुलखौ लाखिग्रोनोसै दै अननानै दुखु दामोनसै आब' यार दा खयथायाव होगोन बेखौ खोन्थानानै दोनहर दे आंहा खामानि जोबा माने हास्लाबा नालाय उफाय गैया माथो खालामनो बेजोंनो बिसि फिसा फिनांगौ जायो आंहाबो आसाम शिलं नङाबानो सेस आंहाबो जेबो गैया आं ब्लु लाखिग्रोजोबनोसै आब' निगिथा दुखु दामोनसै हागौमानि हरनो हाया आयै टाइम हास्लाबला सयथि
होमबा दोनथ'नाय जासिगोन दे मा होनदोंमोन सिडिया होनदों पिडिपिमा अके ओमफ्राय अनजिमा बिनानाव होनदों सोरां सिडि हरगासिनो आं दे हरलायदो नोंसोर साफा लालायदो आं दाहाय लोगो मोनलायसिगोन आब' 6:40 होगोन ना दे आं 7:00सोआवसो सफैखायो दे न'आवहाय फैनानै दसे लोगोफोरनोबो टेलिग्राम ग्रुपावहाय भिडिअ नायनाय रिटार्न होलायलायनांगौ जोंहाबो नङाबा ग्रुपाव जारला जायो रिमुभ खालामनो नागिरो ग्रुपनिफ्राय होखारनो नागिरो आरोखि ओंखायनो दे होमबा बाय थाथ'दो दे लोगोफोर अननानै दुखु दामोनसै जोंसार फंबाय आब' सोरां हरनो मोनाखिसै नोंबो आं दोनथ'नाय जाबाय दै